खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि दावधारायाव साहित्य अकादेमिनि थुनलाइयारि हाबाफारि ग्रामालाप। बिसायख'थिनि रिजाल्टनि उनावनो असम जातीय परिषद आरो रायजो दलआ ज' जासिगोन। महामाया मन्दिराव सिखावनि उदखार। दुथांफोरा मोनसे नखरनि सुबुंफोरखौ लावथि आरो बियारनि बथलजों बुख्रुब सुख्रुब खालामदों। गुवाहाटीआव 5.55 लाख नकल रांजों लोगोसे सानै ग्रेप्तार। भारतारि सान्थ्रिफोरा सानजा इम्फलाव आईईडी बमाखौ डिफ्यूज खालामनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुबुन गुबुन समाव थुनलाइयारि बिथिङाव हाबा मावबोनाय साहित्य अकादेमिया बर' रावनि बिथिङावबो खन्थाइ, सुंद' सल' आरो गुबुन गुबुन आयदानि थुनलाइ फरायथिनाय हाबाफारि लाबोदों। बेबायदिनो दिनै बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दावधारा गेजेर फरायसालियाव साहित्य अकादेमिनि बानजायनाय आरो साहित्य अकादेमिनि बर' बिफान बोसोरारि आफादनि सोद्रोमा जयश्री बर'नि गुदि हमनाय आरो फोनांजाबनायाव साहित्य अकादेमि ग्रामालकनि खन्थाइ आरो सुंद' सल' फरायथिनाय हाबाफारि जानानै थाङो। सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय जागायनाय बे हाबाफारियाव मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों समायसारनाय बे थुनलाइयारि हाबाफारि ग्रामालकआव हांख्रायजानाय लिरगिरि महरै बाहागो लायो फारियै गबरसिं बसुमतारी, प्रबिन बसुमतारी, एस.के. बसुमतारी, रंगिना ब्रह्म आरो महिमा बसुमतारीया। हाबाफारिखौ मासिगिरि बिबान लानानै सामलायो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि गबिन्द नार्जारी गेदेमाया आरो जोबनाय फारसे साबायखर बावो फुंखा थुनलाइयारि गौथुमनि गाहाय नेहाथारि सुरेश ब्रह्मआ। बे हाबाफारियाव साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मुस्रि चन्द्रकान्त बसुमतारी, फोरोंगिरि आरो समाज सिबियारि बिपिन चन्द्र बसुमतारी, साहित्य अकादेमि लाइमोन बान्था आरो आसा मोसाहारि थुनलाइ बान्था मोनगिरि पूर्ण ब्रह्म, बिनिता उजिर बसुमतारी, बिनेन सिं कसारी आरो सिमला हालामनि फुंखा नखरनि गोदान गोजाम सा 80 थुनलाइ मोजां मोनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे ग्रामालक हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा खा सोमावसारनायनि उनाव रायजोआव जोनोम मोननाय मोननै ओनसोलारि हान्जा असम जातीय परिषद सुंद'यै एजेपि आरो रायजो दलआ ज' जासिगोन एबा सरजाब जासिगोन। लकसभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो मोननै ओनसोलारि राजखान्थि हान्जाया ज' जागोन। मोननै ओनसोलारि हान्जा असम जातीय परिषद आरो रायजो दलनि आफादगिरि लुरिनज्योति गगৈ आरो अखिल गगैआ बे थिरांथाखौ लादों। बेनि गेजेरावनो मोननै हान्जाया ज' जानायनि बिखान्थि आरो हाबाफारिया सिगांनिफ्रायनो गोबां दावगाखाबाय होननानै रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ सुलुङाव फोरमायदों। नाथाय माबा मोनसे जाहोनाव मोन्नैबो हान्जाया ज' जानो हायाब्लाबो रायजोनि गासैबो ओनसोलारि हान्जाफोरखौ खौसे खालामनो नाजालांबाय थागोन होननानैबो अखिल गगैआ बुंदों। मख'नो गोनांदि बे समाव अखिल गगै आरो लुरिनज्योति गगैनि सोमोन्दोआ जोबोद मोजां। बबेखानि एजेपि आरो रायजो दलआ ज' जायोब्ला बे गोदान राजखान्थि हान्जायाव गोबांसा गोदान मोखांनि दैदेनगिरिफ्रा फैगोन। बिसोरनि गेजेराव बांसिनानो आथिखालनि बिजेपिनि सायाव गोजोननाय गैयै दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा जागोन। जाय बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा गोदान बिजेपिनि दैदेननायाव आरो मनक लाबनायाव मासि खोमानांबाय आरो थावरिनो हायाखै होननानैबो अखिल गगैआ बुंथिदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गसाइगावनि कसुगाव महामाया मन्दिराव सिखावनि उदखार। बिमा महामाया मन्दिराव हाबनानै दाखाथि खालामदों। बे गासैबो जाथाया मन्दिरनि सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुंबिलि 3:40 रिंगासोआव सिखावफोरनि हान्जाया मन्दिरनि थाला देखावनानै हाबो आरो बिमा महामायानि सान्दिनि मुकुटजों लोगोसे सनानि गोबांथार गहेना गद्रेज आरो दान बाक्सु देखावनानै सना सान्दिनि गहेना आरो गोबांथार बिबांनि रांखौ खावनानै लांदों। महामाया मन्दिराव सिखाव हाबनायनि बागै फुङावसो गुमुर मोनो आरो लोगो लोगो पुलिसनो खौरां हरो। पुलिसाबो खौरां मोननाय लोगो लोगोनो जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। रिपर्ट बायदिब्ला सिखावफोरा मन्दिरनि गद्रेज आरो दान बाक्सुखौ देखावनानै सना रुपानि गहेना आरो
रांफोरखौ लाङो आरो गद्रेज दान बाक्सुखौ बाहेरायाव गालाङो। बे जाथायनि हेंथायै मन्दिर कमिटिया केस थिसनबाय आरो बे सिखाव खावनाय जाथायाव लोब्बा थानाय सिखावफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। गुवाहाटीआव सनिबार मोनानि समाव माखासे दुथांफोरा गंसे नखरनि सुबुंफोरखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया गुवाहाटीनि भान्डु ओनसोलाव जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला महन राजाकनि नखरनि मानसिफोरखौ साथाम दुथांफोरा गाग्लोबदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा महन राजाकनि नखरनि मानसिफोरनि सायाव लावथि आरो बियारनि बथलफोरजों गाग्लोबदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो महन राजाकनि गारिखौबो बुफाय बुसि खालामनानै गालांदोंमोन। अदेबानि बे जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। नकल रांनि बाहायनायखौ संदाननायनि गेजेरजों एसटिएफआ सनिबारखालि गुवाहाटीनि जालुकबारि पुलिस थानानि सिङाव थानाय गथानगर ओनसोलाव गंसे साखा खबब्रै गारिखौ लाखिनानै सानै सुबुंखौ सन्देह खालामनानै हमनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला भारतारि नकल रांनि बेरेखायै फेक इन्डियान कारेन्सि नट्सनि गेजेरजों एसटिएफ हानजाया अपारेशन खालामनायनि गेजेरजोंनो 500 रांनि 1111 बिलाइनि गासै 5,55,500 नकल रांखौ जब्द खालामनो हानाय जायो। बेजों लोगोसेनो एसटिएफ हानजाया 500 रांनि नटजों समान जानाय माखासे बिलाइफोरखौ जब्द खालामनो हादों, जाय बिलाइजों 500 रांनि नकल रांफोरखौ दिहुननाय जायो। सिग्रोमनायनि गेजेरजों हमजानाय सानैनिफ्राय गंनै मबाइल फनबो जब्द खालामनो हादों। बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ लखिमपुरनि मोहम्मद रफिकुल इस्लाम 34 बोसोर आरो नलबारिनि सिराजुल आलम 25 बोसोर होननानै सिनायथि होदों। दासान्दि हमजानाय दायनिगिरिजों सोमोन्दो थानाय माखासे गोनांथि बाथ्राफोरनि बागै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै मिथिहोदों। मणिपुर रायजोनि सानजा इम्फल जिल्लायाव भारतारि सान्थ्रिफोरा गोख्रों सन्दाननायनि गेजेरजों गासै 3 आइइडिखौ बोखांनानै डिफ्यूज खालामनो हानायाव जाफुंसार जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बेफोर बमाफोरखौ मपौ बान्दोनि साखाथियाव थानाय नंदेम टांकुल आरो एटेम खांकुल गामिजों फोनांजाबनाय लामा साखाथिनिफ्राय बोखांनो मोननाय जादों। मोनसे नेम बायदियै गोख्रों नोजोर होनानै अपारेशन खालामनायाव सान्थ्रि हानजाया लामानि साखाथियावनो दोननाय 3 आइइडिखौ संदाननो हादोंमोन, जायनि जाहोनाव जायगाखौ गावसोरनि आवथायाव आवग्रिना लानानै बम डिसप'सेल स्क्वाडखौ खौरां हरनाय जायो। खौरां मोननायनि दसे समनि उनावनो बम स्क्वाडआ जाथायसालियाव फैनानै डिफ्यूज खालामनानै ओनसोलनि जायगाफोरखौ गोबां खहा जानायनिफ्राय रैखा खालामनो हानाय जायो। बे जाथायनि उनाव मणिपुर रायजोनि थागिबिफोरखौ रैखाथि होनो गोख्रों नोजोर होनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।